बेरगाव मुखुमा रंजाली बैसागु खुंथाय आफादनि 80 रंजाली बैसागु फोरबो फालिनाया थांनाय सानखालि गाजा गोमजायै जोबलांबाय। गोजोन खौसेथि बयजोंबो अनलायनायनि थांखिजों बैथि दाननि 9 आरो 10 साननैनि हाबाफारिजों अदालगुरि जिल्ला बेरगाव मुखुमारि रंजाली बैसागु खुंथाय आफादा बेरगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै 80 रंजाली बैसागु फोरबो साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय 80 रंजाली बैसागु फोरबो फालिनाया थांनाय सानखालि मोनसे मेहेरगोनां हानजा सुरनायनि गेजेरजों गाहामैनो जोबना थांबाय। मख'नो गोनांदि बे रंजाली बैसागु फोरबो फालिनायाव बर'जों लोगोसेयैनो गुबुन गुबुन हारिनि दामनाय मोसानायखौबो नुनो मोन्दों। हाबाफारि बानजायनायजोंनो लोब्बा लाखिनानै आलासि आरो खुंफुं आफादा मा फोरमायखो बे समाव मिथिना ला। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों बेयाव फैनानै जिथु बिथांमोना हांख्रायनानै लाबोनांगौ दा जोंहा बेयाव दिनै जिथु 80थि बैसागो रंजालि बैसागो फालिदों बे आङो बेयाव मोनसे खोथाखौ नोजोर होदों जे जोंनि मोनसेल' हारि नङा गुबुन हारिजों लोगोसे जेरै जोंहा बर' बा गुबै जोंनि असमनि बिहु आरो राभा कृष्टि बेजों लोगोसे जा गलाय मोनदेरै जोंहा जिथु मोनसे रंजालि बैसागु खुंनाय बिहु खुंनाय बेनि गेजेरजों मोनसे ओनसोलनि गुबुन गुबुन रावारि बा हारि धोरोम सिबिनाय मानाय बेनि गेजेराव जोंहा मोनसे खौसेथि फैगोन आरो बेयाव बिदा फंबाय अनलायनाया मोनसे गोजोर जागोन बेखौ आङो नुनो मोन्दों आरो बेनि थाखायनो जोंनि गेजेराव माखासे गोदोनि बेखौ थारैनो जोंहा गोदोनि मेथाइफोरखौ जोङो दानि जायफोरा हारिमु बिथिङाव नांथाबना दोङो जायफोरा माने कृष्टि बा बायदिसिना बैसागु मोसानाय मानायखौ दोलो हानजा लादों बिथांमोना बे गोदोनि मेथाइ माबाफोरखौ बुथुमनायनि बुरखांनायनि मोनसे बिबान लानांगौ आरो बेफोरखौ जोंहा सरसा खालामफिननांगौ जोंनि गेजेराव सर' खालामफिननांगौ आरो बेखौनो आङो लुबैयो आरो बे मोनसे जोङो मोनसे दुखुनांथावना मोनसे नोजोर बियो जे जोंनि गावनि राव हारिमुखौ जों जुदि सिबिनो रोङाब्ला जों हारि सिनायथिया गोमालांगोन। बेखायनो आं बेखौनो खावलायो जोंनि जाय जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला लाइमोन हान्जा बिथांमोना गियान आरजिनो थाखाय जा सोलोंथाइ लादों बे सोलोंथाइनि गेजेरजोंनो गावनि हारिमु सिबिनाय राव थुनलाइ बेफोरखौबो जोङो जेब्लाबो जोङो माबा लांनांगोन जोङो सर' खालामलांनांगोन बेखौ जोङो जुदि अनसायनो रोङाबा जुदि सर' खालामाबा जोंनि मोनसे हारिया मोनसे माबानि गेजेरजों राव रायलायनाय बा माबानि गेजेरजोंल' जों थांना थानो हानाय नङा। जोंनो गासैबो दिगखौनो जोङो रंजानाय बाजानाय जिथु मोसानाय मुसुरनाय जा हारिमु सिबिनाय बेफोरजों लोगोसे गेलेनाय मानाय गासैखौबो जों दिगावनो जोंनि बर' हारिनि लाइमोन हान्जाफोरा जुदि बेखौ सर' खालामोबासो दावगाबोबासो जोङो हारि हिसाबै जों गसंथानो हागोन बेखौ आङो बुंगोन আজি भेरगाঁও ৰংজালী বৈশাগু খুংঠাই আবাহৰ উদ্যোগত 18তম যি ৰঙালী বিহু উদযাপন এই উদযাপন আজি আমাৰ শেষৰটো দিন শেষৰটো কাৰ্যসূচী ইতিমধ্যে আহি পাইছেহি। গতিকে এই ৰংজালী বৈশাগুৰ সুকলমে পাৰ হ'বৰ কাৰণে আমি সকলোৱে একগোট হৈ প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠীৰ কৃষ্টি ইয়াত আমি আমন্ত্ৰণ কৰিছোঁ। ৰাভা বড়ো আদিবাসী বিহু আদি সকলো জাতিৰ যাতে ইয়াত সম্ভাৰ হয় সেই উদ্দেশ্য আগত ৰাখিয়ে আমি এই অনুষ্ঠানটো আজি 18 বছৰ ধৰি ইয়াত উদযাপন কৰিছোঁ। গতিকে এই অঞ্চলৰ জাতি জনগোষ্ঠীৰ শান্তি সম্প্ৰীতি যাতে অটুট ৰাখে এই উদ্দেশ্য আগত ৰাখিয়ে আমি এই অনুষ্ঠানখন পাতিছোঁ। আজি সাংস্কৃতিক সন্ধিয়াত বিশেষ আকৰ্ষণ আমাৰ বিগ্ৰাই ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আৰু বেবী ৰাভা আহিছে। তাৰ উপৰিও আমাৰ অঞ্চলৰ পৰা অসমৰ বিভিন্ন মঞ্চত গীত গাই বা কৌতুক অভিনয় কৰি
যিসকলে আমাৰ ভেৰগাঁও অঞ্চলৰ সুনাম বটলি আনিছে তেখেতসকলৰ কাৰণে এটা সম্বৰ্ধনা অনুষ্ঠান আমি ৰাখিছোঁ। ইতিমধ্যে সম্বৰ্ধনা অনুষ্ঠানো চলি আছে, গতিকে সকলো ৰাইজৰ সহায় সহযোগিতা আমি বিচাৰিছোঁ। থেংক ইউ। যিহেতু ভেৰগাঁও ৰংজালী বৈশাগু পাতাৰ উদ্দেশ্যটো এটাই, ইয়াত আমি অতীজৰে পৰা ভেৰগাঁৱত বিহু চলি আছিল, কিন্তু আমি যোৱা BTC একৰ্ডৰ পিছত আমি সাব ডিভিজন হিচাপে ইয়াত আমি বিহুখন পাতিছোঁ। আৰু এই সাব ডিভিজন হিচাপে বিহুখন পতাৰ এটাই উদ্দেশ্য, সকলো জাতি জনগোষ্ঠীক সামৰি এই আমি ৰংজালী বৈশাগু উৎসৱ উদযাপনটো আমি ইয়াত কৰোঁ, যাতে শান্তি সম্প্ৰীতি ইয়াত অটুট ৰাখে, সকলো ভাষা ভাষী জনগোষ্ঠীৰ লোকে এই অনুষ্ঠানটোত যাতে অংশগ্ৰহণ কৰিব পাৰে তাৰ ব্যৱস্থা আমি কৰিছোঁ। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।